बेयावनो आरो ब्रैथियाव दङ दीपज्योति बर' इउएन एकाडेमि बगरिगुरि दीपज्योति बर' सावगारि एरनाय गुदि फरायसालिनि सेथि बान्थायाव मोनदों मुस्रि दैमालु बसुमतारी दङबा फैनानै बान्थाखौ लांफैनो थाखाय खावलायबाय रायजोफोरा सिरि सिरि थादों एसे आखाइ गोबारै खमना नायबा एसे मोजां जागौमोन नामा नैथि बान्था मुस्रि सोरांसा नार्जारि फरायसालि बरदन्दी बर' गुदि फरायसालि सोरांसा नार्जारि दा थामथि बान्था मुस्रि प्रफुल्ल स्वर्गियारि फाख्रिगुरि बर' गुदि फरायसालि प्रफुल्ल स्वर्गियारि नैथि बान्थायावनो दङ इबो नैथियावनो दं नैथि फाख्रिगुरि दा फैनांगौ थरायना राधिका बर' बरदन्दी बर' गुदि फरायसालि थामथि बान्था राधिका बर' बेयो खन्थाइ आवरायनाय सावगारि एरनाय गुदि फरायसालि सावगारि एरनायाव हादों थामथि फरायना बनमति गयारि फरायसालि फाख्रिगुरि बर' गुदि फरायसालि नार्जारि ना गयारि गया बनमति गयारि दा गेजेर फरायसालिनि खन्थाइ आवरायनाय सेथि बान्था मोनदों बेनि उनाव सरबिन बर' बरदन्दी बर' गेजेर फरायसालि बेबो सेथि बान्थायावनो दङ बरदन्दी फरायसालि दा नैथि बरदन्दी गेजेर फरायसालि बेनि उनाव निजोरा बसुमतारी इउएन एकाडेमि बगरिगुरि बेबो नैथि बान्था बान्थाखौ लांफैनो खावलायदों दिया खाख्लारि गोजोननाय थाबाय निजोरा एखे लागैनो एखे नामा बिसोरो बेनि उनाव दङ जारिमिन बसुमतारी बगरिगुरि बर' गेजेर फरायसालि जारिमिन बसुमतारी बिजुली बसुमतारी जाबाय मनेश्वरी बसुमतारी ताकाबारि बर' गुदि फरायसालि सेथि बान्था फैनानै लांफैनांगौ सेथि बान्था मोनदों खन्थाइ आवरायनायाव दानिया नैथि बान्था तुलिका बर' राधिका बे फैनांगौ बेनि उनाव नैबे जाबाय तुलिका बर' खेराइगुदि बर' फरायसालि राधिका बर' बरदन्दी बर' गुदि फरायसालि गोजोननाय थाबाय दानिया थामथि बान्थायाव सानै मोनदों सियालमारि बर' गुदि फरायसालि बे बान्थाखौ फोरोंगिरिनोनो हरदो बेनि उनाव दङ रैरुप ब्रह्म इउएन एकाडेमि बगरिगुरि
रेणु ब्रह्म बान्दाखौ लांफै गैलानो खोमा